तामुलपुर समस्तिनि सिङाव जोङो एबार 15 क्र'रनि गोबां लामाफोर बेखेवनो दङ आरो दिनैनिफ्राय बेखेवनो जों जागायबाय। दिनैहाय मोनब्रै जायगायाव दिनै लामा बेखेवनाया जागायगोन। दिनै फाख्रिबारियाव मोनसे, दावगांबारियाव मोनसे, खदालपारा मोनसे, फुराबारि मोनसे आरो जोङो दरंगाजुलिनि गोबां जायगा, तामुलपुर समस्तिनि गोबां, गयबारि समस्तियावबो दं, बागानपारा समस्तियावबो दं। दा बे हिसाबै तामुलपुर समस्तिनि गोबां लामाफोर दिनैहाय जोङो बेखेवनो जागायबाय आरो बे लामाया जाफुंनाय लोगो लोगोनो जोंनि गोबां रायजो राजाफोरनि जेंनाफ्रा सुस्रांजागोन। गोबां बोसोरनिफ्राय गोबां ओनसोलफ्रा लामानि जेंनायाव गोग्लैनानै दङमोन। रायजोफ्रा सानफ्रोमबो मोनसे आर'ज गाबदों जे जोंनो एबार लामाखौ नांगौ। दा रायजोनि खावलायनाय लेखा जों दिनैहाय बे लामाफोरखौ बेखेवनो हादों। दा बेनि थाखाय आङो जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार बिथांखौबो आं साबायखर बावदों आरो लोगोसे आसामनि मानगोनां सिएम बिथांनिसिमबो जोंनिफ्राय साबायखर थादों आरो आसा खालामदों फैबाय थानाय समाव जों तामुलपुर समस्तियाव आरो गोबांथार जौगालु खामानि, लामा, दालां, फरायसालि आरो लाइमोनफोरनि थाखाय माखासे गेलेनो हानाय दिनै स्टेडियाम बानायनो थांगासिनो दङ, mini stadium, district stadium, circuit house बानायनो थांगासिनो दङ। दा गोबांथार जोंहा माखासे खामानि बेवहाय जोब्बाय आरो जों खालामनो थांगासिनो दङ। दा बेजों लोगोसे एबारनिफ्राय जोङो गंबा फरायसालियाव 7 क्र'र के होनाय जादों। दावगांबुरि बड' medium, Kumarikata higher secondary, Tamulpur higher secondary, Gandhibari higher secondary, पश्चिम तामुलपुर हायार सेकेन्डारि, बेफोराव 7 क्र'र, 7 क्र'र, 7 क्र'र होनाय जाबाय, अलरेडि सेंसन जाजोब्बाय। बेनि अनगायैबो जोङो गोबांथार खामानिफोर दिनै बुंना फोजोबनो हाया। दिनै कुमारिघाटायाव 30 लाखनि लाइब्रेरि लुगासिनो दङ। कुमारिघाटायाव ज्योति बिष्णु भवन 1 कौटि 20 लाखनि जों दिनै लुगासिनो दङ। बेनि अनगायैबो मोनसे मोजांथार हाबाफारि जोंहा फैगासिनो दङ गभ अफ इण्डियानिफ्रायबो, दा सयेल कनजारभेसन डिपार्टमेन्टनि गेजेरजों। दा बियो जोंहा अलरेडि एप्रुभ जाजोब्बाय, डिपिआर जाबाय, कमिटि जाजोब्बाय। खुब खम समनि गेजेराव फाइनेन्सखौ रिलिज होनाय लोगो लोगोनो जों आरोबाव कुमारिघाटानि खाथियाव मोनसे मोजांथार नुथाय जों नुनो मोनगोन। आरो फैबाय थानाय समाव कुमारिघाटायाव मोनसे क्लक टावार, मोनसे कुमारिघाटाखौ बिउटिफिकेसननि थाखाय मोनसे क्लक टावार लुनायनि मोनसे मिजिं दङ आरो बेखौ फैबाय थानाय समाव जोङो गासैनिबो मददजों लुफुंनो थाखाय खामानि मावनांगोन। माने बेरेखा दोलोनि ओंथियानो बेरेखा बुंनाय। दा बेरेखा दोलोआथ' माब्लाबाबो सरकार बा खुंथाइखौ मोजां मावो होननानै बुंफेरनाय रेकर्ड नुवाखै आरो थानायबो नङा। रायजोनि मोजां मावब्लाबो बिसोर मोजां मावाखै होननायानो बेखौनो बेरेखा दोलो। दा बेखायनो बेरेखा दोलोआ बेरेखा बुंनानैनो मोजां मोनो। दा बिथांमोननि बुंनाया खुनु मिनिंलेस। दा बेरेखा दोलोआ जिहेथु थांनाय गोलाव समाव मोनसे खुंथायाव दङमोन, दा खुंथायाव थासेयावबो दा नैफोरबायदि ओनसोल, नैफोरबायदि गोग्लैसोनाय ओनसोलफोराव माब्लाबाबो दोंसे लामा बानायनो हानाय मोनसे थासारियाव बिथांमोना गोसो होआखिसै, दालां बानायनो गोसो होआखिसै। लाइब्रेरिनिफ्राय आराम्भ खालामनानै गोबां रायजोफोरनि जि जेंनाफोर, बै जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बिथांमोना गोसो होआखिसै। दा बेखायनो दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै बिटिआर ओनसोलाव जोबोद मोजां मोजां खामानि जागासिनो दङ। हारि माहारिफोरनि जौगानायनि खामानि जागासिनो दङ। हारि माहारिफोरखौ माबायदियै इयुनाव दावगालांहोनो बेनि खामानि जागासिनो दङ। दा हानि खामानि जागासिनो दङ। दा बेखायनो बेफोर गासैखौबो नुनानै खर'आ सुबाव जानानैसो दिनै बेरेखा दोलोआ जेबो मावाखै होननानै आन्दायदों। दा जोंनि मावनायखौ नुनानै आन्दायदों आरो आन्दायनानै दिनै जेबो नुयि बायदि जादों आरो बेनिखायनो बिथांमोना दिनैहाय बेरेखा दोलोआ मा जादों, जेबो खामानि मावाखै होननानै दिनै आन्दायनानै बिथांमोना नुयैखाय बे बाथ्राखौ दिनै बुंबाय थादों।